दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समनि मानगोनां प्रमद बर' आरो 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जा मानगोनां प्रमद बर' बे मोननैनि गेजेराव गोबां फारागथि दङ। मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय लोगोसे जों बर' माहारिनि थाखाय जेसेबांखिनि खामानि मावबोदों मानगोनां प्रमद बर' बिथांनि मावबोनाय खामानिफोरखौ जों जेब्लाबो मान होयो आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव जाखिनि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव समायखिरा लाबोदोंमोन, खोथा होबोदोंमोन। खुनु दिन बिथांमोननि गादि गोसोनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन। खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा। आं खुनु दिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि खुनु सिमां नुवाखै। आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। बै खोथाफोरखौ थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय बा बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गासैखौबो फैमाल जानाय जोङो फोरमान मोनदों। दा दिनै मोनसे सोंथि बेरखाङो आरो बे सोंथिखौ लानानै बुहुमनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै सावरायलायो। जाय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै, सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन। दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै बिथाङा खोथा होदोंमोन। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनानै 5 बोसोर बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांनाय नुबाय, लोगोसे रायजो सभानि एमपिबो जानाय जों नुबाय आरो बावैसो सान सिगाङावहाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव एमएलए जानो थाखायबो बाहागो लानाय जों दिनै नुनो मोनबाय। आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांजों बा बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिया थांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गासै मोन 18टा बियाबाव बिजाथि फसंथादोंमोन। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया मोनसेबो देरहासार जानो हादिया, लाथिख'। दा बे माखासे थासारिखौ जों जुदि रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला जों बेखौ दिनै बुंनो हायो जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों मिथिनायाव 2009 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ मोननो हादोंमोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि 11 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोनाय समाव 2020-27 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट जालांदोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बर' माहारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया माबेबा खनायाव गोमाना थाबोनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेफोरबायदिनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायजोंनो इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल प्लेटफर्मा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव डिस्ट्रय जालांगोन नामा, जोबस्रांलांगोन नामा, बेबायदि गोबां रोखोमनि गोबां माखासे बाथ्राफोर जेराव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों सिंगोल डिजिट गासै मोन 7ताल' बिथांमोना देरहासार खालामनो हादोंमोन आरो फैयै फैयै आसाम बिधान सभा बिसायख'थियाव मा जादों, लाथिख', 0। दा बेबायदि माखासे थासारिखौ नायोब्ला जोंनि बिटिसि काउन्सिलाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया जोबस्रांलांनो थांगासिनो दं। माखासे पलिटिकेल नुथायखौ जों दिनै नुहुरो। दा जियानो जादोला 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि पलिटिकेलि गोबां रोखोमनि गोबां माखासे बुंनाय बाथ्राफोर
जायफोरा साख्रि मोनाखै लाइमोनफोर हौवासाफोर लाइमोनफोर बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম। दिनै जों बयबो नुदों जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि बिटिआर ओनसोलखौ 2 बोसोरनि उनावहाय सुइजारलेण्ड बायदि खालामगोननि बाथ्रा आरो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय बै दफाफोरखौ थिनानै दोननाय समनि गेजेराव मावफुंनानै होआब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांना सुइसाइड जाहैगोननि बाथ्रा आरो बेकार लाइमोन सेंग्राफोरनो 2 लाख रां खरै होगोननि बाथ्रा। दा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि रायजो राजानि सिगाङाव खोथा होयो बेबायदि खोथाफोरखौ बिथाङा जेरैबायदि लाखिनांगौ लाखिनो हायाखै जायनि जाहोनाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि पलिटिकेल केरियारा बे बिथिंखौ लानानैबो जोबोद गाज्रि गोहोम खोख्लैदों आरो मोनसे बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय मा मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि सापर्टिं रलाव जायफोर सुबुंफोरा ससियेल मिडिया प्लेटफर्माव एक्टिभ थायो एक्टिभ थानानै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा फोसावो बे माखासे सुबुंफोरा ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों इउपिपिएल पार्टिनि सापर्टिं रलाव थानानै जेरैबायदि बाथ्रा फोसावनांगौ बै माखासे लिमिटेसनफोरखौ लिमिट क्रस खालामनानै बाथ्रा फोसावनाय जों नुनो मोन्दों आरो इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल केरियारा दिनैयो गाज्रि जानायनि आन्दोनि गुबै मोनसे गाज्रि गोहोमा बे ससियेल मिडियायाबो खारन आबां जाबां नंनायनिबो नङैनिबो माखासे सुबुंफोरखौ जानला मेनला बाथ्रा बुंनाय गोबां रोखोमनि गोबां माने नायथावजायै बुंथावजायै माखासे पस्ट फोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। दा जियानो जादोला दिनै रायजो राजाफ्रा जेराव सापर्ट दं जायखौ सापर्ट होयो बे सापर्ट बायदिनो बै पलिटिकेल पार्टिया बा बै माखासे पलिटिकेल लिडारफ्रा गावबा गावनि पलिटिकेल केरियाराव स्ट्रं बा स्टेन्ड जानो हायो। दा फैबाय थानाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमखौ जानो हागौ मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना मोजां मोनाखै बिनि थाखायनो दिनै सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन थारमाने मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिखौ दिनै एंगारनानै माने गोजान जाबोनाय जों नुनो मोन्दों। बेराफारसेथिं दिनैयो बिपिएफ पार्टिया रायजो राजाफोरनि हेफाजाब मोननानै अनसुंथाइ मोननानै दिनैयो बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय आरो बिपिएफ पार्टिया गोबां थाखोआव जे देरहासार जानानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायदों बेनि आन्दोआव ससियेल मिडियानिबो गोहोम दङ। दा जायफोर सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बिपिएफ पार्टिनि सापर्टिं रलाव दिनैयो मोजां गोहोम खोख्लैहोनो हादों एखेबारे लिमिटेड दै 3 4 नाथाय दिनैयो ओरैबायदि माखासे सुबुंफोर दङ बिपिएफ पार्टिया गभर्नमेन्ट रुलिं खालामनाय लोगो लोगोनो बै आयराम गयराममोनजों आगसि आगदाव उन सिगां थाफाबायनानै माने बिपिएफ पार्टिनि माखासे पलिटिकेल स्टेन्डार्डखौ ससियेल मिडियायाव हाइलाइट खालामनो नाजानाय बा नाजादों जेबो नङा मोजांनि बाथ्रा नाथाय जायफोर सुबुंफोरा बिपिएफ पार्टिनि पलिटिकेलनि मोनसे खैफोदनि समाव बिपिएफ पार्टिखौ एंगारनानै बिपिएफ पार्टिनिफ्राय गोजान जानानै थादोंमोन बिपिएफ पार्टिखौ बिटिसि काउन्सिलाव स्टेन्ड जानो हाला होननानै बुंग्रा माखासे जायफोर मानसिफोर दिनै बै माखासे सुबुंफोरा बिपिएफआ गभर्नमेन्ट दाखांनायनि उनावहाय बिपिएफजों दिनैयो थाफाफैगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बै माखासे सुबुंफोरनि थाखाय जाय माखासे सुबुंफोरा बिपिएफनि पलिटिकेल मोनसे खैफोदाव बिपिएफखौ एंगारलांदोंमोन बै माखासे सुबुंफोरनि थाखायनो दिनैयो फैबाय थानाय समाव जानो हागौ बिपिएफ पार्टिनि पलिटिकेल मोनसे प्लेटफर्मा एसेब्लाबो गाज्रि गोहोम खोख्लैहैगोनखौ दिनैनि समाव आं पार्सनेलि नुहुरदों एसेब्लाबो दै। दा दिनै बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै ससियेल मिडियानि जिहेतु बिपिएफ पार्टिखौ देरहाहोनायाव एसेब्लाबो गोबां गेदेर बिहोमा बा गोहोम दङ। दा दिनैयो जाय मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना ससियेल मिडियानि माखासे सैथो बाथ्राफोर फोस्रावग्रा इउटुबार्सफोर बा ससियेल मिडियायाव एक्टिभ थाग्रा बै सुबुंफोरनि बाथ्रा लानानै बिपिएफ पार्टिखौ दिनै सापर्ट होदों। दा दिनैयो
पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जाखिनि बाथ्रा जाखिनि रायजो राजानो सैथो बाथ्रा फोरमायनांगौ बेखिनि बाथ्रा फोरमायनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हादों जायनि थाखाय दिनैयो पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसि काउन्सिलाव सोरबायदि पलिटिकेल लिडारखौ एक्सुवेलि जों स्टेन्ड खालाममारनांगौ थारैनो सोरबायदि लिडारनि दैदेननायाव बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ जोङो सामलायनो बा सालायनो जोङो बिबानखौ होनांगौ बे बाथ्राखौ दिनै मोनदांथिनानै मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बिपिएफ पार्टिखौ दिनै सापर्ट खालामदों दा बै मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सापर्ट खालामनाय थुलुंगा होनायखौ बिपिएफ पार्टिनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबि लिडार्सफोरा दिनैयो जेब्लायबो सनमान होलांनो रोंनांगोन जेब्लायबो माने बोजबनानै लानो रोंनांगोन जाहाथे रायजो राजाफोरनि थुलुंगानाय मोननानै दिनै गभर्नमेन्टआव फैखांनायनि उनावहाय गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय प्रपार्टि बायदि जेन रायजो राजाफोरनि नोजोराव दा दिन्थि जुदि बेफोरबायदि दिन्थिनाय नुयोब्ला जोंबो सिरि थानाय जानाय नङा खारन रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मानहानि खालामनाय असनमान खालामनाय मोजाङै रायदावै माखासे नुथायफोरखौ जों जुदि नुयोब्ला बा बै माखासे गाज्रि नुथायफोरनि माखासे बाथ्राफ्रा जोंनिसिम जुदि कमप्लेन फैयोब्ला बै बिपिएफ पार्टिनि सोरबायदि लिडारनि गाज्रि बेबहाराव दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दुखु मोनदों बै लिडारनि हेंथा माखासे बाथ्राफोरखौ जोंबो बुंनो गोनां जानानै फैगोन।